मोजां मोनलायनाय। वाव, मासेबां गोदै खोनायोना? नाथाय बे मोजां मोननाया जेब्ला गोजाम जालाङोना, गोसोआव मोनसे बिस जायो, जायनि मुलिया जोंनाव गैया, जायखौ फाहामनो हानायनि जेबो मुलि गैया। जेब्ला मोजां मोनलायजेनोना, रायलायनायनि बाहाना नागिरो आरो जेब्ला बे मोजां मोननायानो गोजाम जालाङो, गोजानाव थांनायनि बाहाना नागिरो। जेब्ला मोजां मोनलायजेनोना, बिनि गासिबो खोथाखौनो गोदै मोनजोबो, बिनि रावखौनो खोनासंबाय थानो गोसो जायो, रायलायबाबो गोसोआनो अहाया। जायजों रायलायनानै टाइमा माब्ला थाङो आन्दाजखौनो मोना, जायखौ लोगो हमबाय थानो गोसो जायो, जायनि महरखौ नायबाबो अहाया। नाथाय मोनसे सम बेबायदिबो फैयो जे बिनि रावखौनो खोनासंनो बालाङो, बिनि गासिबो रावावनो बिस गोनां मोनजोबो, रस गैयै मोनो। बेखौ लोगो हमनायाथ' गोजाननि खोथा, बेजों रायलायनो बिनि रावखौबो खोनासंनो बायो, बिनि महरखौथ' नायनायखौथ' बादखौनो हो। ओरैबायदि जायोना जे जायखौ मोजां मोनोमोन, जायजों रायलायालासे सानसेबो थानो हायामोन, जायनि रावखौ खोनायालासे गोसोआनो थानो हायामोन, बेखौ माबोरै बावलाङो, माबोरै बावनो हायो?